लाजायासै नोङो नों आंखौ सोफादों आयै देउथिनिफ्राय फैयो ओंखाम जायो उन्दुयो नोंलाय मा बुजिनो आंनि गांनाय उखैनायखौलाय मबाइला सोर बियो सोरजों मेसेज गेलेदों नोंलाय नोंहालाय मा नांजादों मालायनि मेसेज गेलेनायखौलाय बे एथ' हर गेजेराव सोर हौवाजों मेसेज गेलेदों नोङो लाबो मबाइला आं सोरजों मेसेज गेलेया नोंहा मा नांजादों गावबा गाव सिरि सिरि उन्दुनो हाया आंनि हिन्जाव जानानै गुबुन सेंग्राजों लाइन मारनो लाजायासै नोङो आंनि अननाया थोआ नामा नोंनो नोंलाय मा मिथिनो देउथिनिफ्राय फैयो ओंखाम जायो उन्दुयो नोंलाय मा बुजिनो आंनि गांनाय उखैनायखौलाय नाङाबो आंनो बे मबाइलखौ बिराद मोजां आखल सोलोंदों बायदि मोनदों नामा नोंलाय फिसाय थाखानानैबो गुबुन सेंग्राजों लाइन मारनो लाजियासै नोङो फिसायानो फिसाय बायदि अननो रोङाबा आं माखौ लाजिनो मा अनाखै आंलाय मा होआखै गोदोबो बिमा बिफाजों ज' थानाय समाव जुदा जानो बुंबाय नोङो जुदा जाबाय हाबायनो थिनबाय हाबायबाय न' लुनो थिनबाय न'बो लुबावबाय आं थाखा फैसा बेसेबां नांगौ होजोब्बाय आं नोंनो गाननाय जोमनायनि आंखाल गैया बेफोरखौ फिसाय जानानै नों होआबालाय सोरथो होबावनांगौ जाखो आंलाय मा आं जेबो होआखै एसेबां होसेयावबो नों दिनै आंखौ जेबो होआखैसो होनबावबाय जुदि आं जेबो होआखैबा बे नोंनि खोमानि सनाया मा बे गाननाय जोमनाया मा नोङो नों आंखौ सोफादों साला नों दिनै गुबुन सेंग्रानि थाखाय गावनि फिसायजों बुलायबायना थु बैथालि गुन्दि नोंबायदि हिनजावा थैबाबो लस गैया आंहा